हेल' गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङै दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ। स' लोगोफोर आंनि दिननि भिडिअआ जागोन आरोना माने सासे बिथाङा माने कल रेकर्ड खालामनानै माने हेगारना होबाय आरोना माने गावनि बिसिखौ माने सासे बिसियानो लांदो जाहैदों आरोना गावनि मथेब्ला। ओमफ्राय बिथाङा माने बिसिखौ नांफिनगोन होनदों। बिथाङा कन्टेक्ट नाम्बारबो होदों आरो फोरमायना होदों माने फिसाजो सानैबो दङ होनदों आरोना माने गथ'। ओमफ्राय बिथांमोना माने होदों आरोना भिडिअनि गेजेरजों खोन्थानानै होदों जाहाथे बिसिखौ मोनोब्ला कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम बिदि आरोना। ओमफ्राय भिडिअनि गेजेरजोंबाथ' बेखौ सासे हिन्जावानो लानानै थांदो जाहैबाय। बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय गासैखौबो। जोंहानि हिन्जावा फेसबुकआव लोगो मोननायमोन आरो थारमाने बै सिख्लाखौ सिख्ला नङा जेनेबा हाबा जाखानाय हिन्जावानो उनाव लाबाय बेखौ जेनेबा हाबा जानायखौथ' हिन्जाव नालाय। बेनिफ्राय सप्तासे फैना थारमाने बर'जों बर'लाय मानोथो बिदि जाबावनो दावराव दावसि जानांला इयावनो थादो इयावनो जादो होननानै बुंलांदों आङो। ओमफ्राय आंथ' दा माने गुवाहाटियाव खामानि मावो नालाय आङो दंफां हायो गुवाहाटियाव। जाथाया ओरैबायदि जाथाय जादों ओमफ्राय जेनेबा जों गामियाव आंनि लोगो दंमोन आरो जेनेबा ओमफ्राय बिदिनो दुगैनो थांदोंमोन। दुगैनो थांनायावबो बिदिनो मानसिफोरा दावराव खालामबाय। दुगैनायल'दि जेनेबा जोंनिया दारागावआव दुगैनो थांदोंमोन आरो जेनेबा बेफोरावनो बिदि बदनाम जालांबाय आरो दुगैनायल'आवनो। हेल' सार औ मा होनो माबोरै जादोंमोनलाय अबे गामिनि मानि? आङो जाहैबाय बाक्सानि थाना मुसुलपुर ओमफ्राय पस्ट अफिस दिहिरा गामि सिब्रुबारि। ओमफ्राय थारमाने सिब्रुबारि आरोना औ सिब्रुबारिनि जेनेबा ओमफ्राय मैयाहाय बिदिनो जोंहा नांलाय खमलाय गैयामोन आरो जेनेबा न'आव नांलाय खमलाय बिदि गैया। थारमाने इयो बाजाराव आं थोनहरदो आरो सान्दुंबो गोसा नोंनो थांना फैदोलै बिदि होनना बुंदों थारमाने। अबे बाजाराव निखासि? निखासि नङा जोंना नै दुमनि। रुमनि औ मैया रबिबारमोन नालाय। ओमफ्राय बे बाजाराव थांबाय। बाजाराव थांनानै गथ' सानै दङ जोंहा हिनजावसा गथ'। सासेया नै 10आव रानिं जाबाय दङ। 10 जाथ'वाखै। ओमफ्राय सासेया नै बोसोरबो हाबबाय दङ। ओमफ्राय बिसोर सानैनो गस्ला गांसे बायनानै होदो। ओमफ्राय आंनोबो स्पुथिं गस्ला बायनानै हरदो सार। थारमाने ओमफ्राय बायना हरनानै गावनो जोङो रबिबाराव सप्तायाव बाजार जायोथ' नालाय रबिबाराव। ओमफ्राय सप्तायाव बाजार जायो आरो जोङो। बाजार जानानै गावनो बाजार साजार खरस खालामखांजोबनानै जोंहानि आइबो दं आरो जेनेबा आइ माने आंनि बिखुनजो निजा बिखुनजो दं। ओमफ्राय बेनो मनाखौ होथ'दो आइनो मनाखौ होथ'नायाव ओमफ्राय मनाखौ होथ'नायाव ओमफ्राय जोंहानाव थाइलेण्ड मागुर एंगारनाय दं थारमाने फुख्रियाव। थाइलेण्ड मागुर एंगारना दोननायाव ओमफ्राय र' आं ना खिलायनो थांनि बिदि होननाय मानसियानो दिनैसिम गैया, दाबो गैया। बेसे गोबाव जाखो? मैयानो जादों घटनाया। मैया 11थानिफ्राय जादों। माने नोंसा बिखुनजोजों नोंनि हिनजावजों बाजार खालामनो थांदोंमोन जाहैबाय। औ बिसोरो बाजार खालामनो थांदोंमोन। ओमफ्राय जोंहानि बिखुनजोआ एख' मिथिया थारमाने। ओमफ्राय दुमनिनिफ्राय गोमाबाय? दुमनिनिफ्राय गोमाबाय औ सार। ओमफ्राय जोंहानि सोरनावबा बिखुनजोआ आलासि जानो थांदों नामा? हा? सोरनावबा आलासि जानो थांदों खोमा? आलासि जानो थांनाय नङा सार। थारमाने जोंहानाव सासे जेनेबा बै क'क्राझारनि बिसिना थानाया माबा गोलैयो खोमा मा होनो बङाइगाव गोलैयो। ओमफ्राय बिसिनि बाजार जायो बिसोरो र' बाजार नामखौ बावलायलांबाय आङो। ओमफ्राय इयो जोंहानि न'आव सप्ताथाम थाफैदो थारमाने। बै माबाया हिनजाव मानसिया? ओमफ्राय सप्ताथाम बाजार नामा बिसिना सुन्दुरि गोलैयो सुन्दुरि। सुन्दुरिबा बङाइगाव बोरै जानो? सुन्दुरिया खाथि दे। खाथि सुन्दुरियाव बिनि हौवाया अमा दानो थारमाने। ओमफ्राय बे हौवाजों गारलायलायबाय बियो। गारलायनानै जोंहा न'आव सप्ताथाम थाफैदों आरो जेनेबा। सप्ताथाम थाफैनायावबो दे जियानो बर'जों बर'लाय मानोथो बिदि जानो बिदि होननानै थारमाने जोंहानि हिन्जावा फेसबुकआव लोगो मोननायमोन आरो थारमाने। बै सिख्लाखौ? सिख्ला नङा जेनेबा हाबा जाखानाय। हिन्जावानो उनाव लाबाय बेखौ जेनेबा हाबा जानायखौथ' हिन्जाव होनो नालाय। बेनिफ्राय सप्तासे फैना थारमाने बर'जों बर'लाय मानोथो बिदि जाबावनो दावराव दावसि जानांला इयावनो थादो इयावनो जादो होननानै बुंलांदों आङो। ओमफ्राय आंथ' दा माने गुवाहाटियाव खामानि मावो नालाय आङो दंफां हायो गुवाहाटियाव। मा जायगायाव? आं नैबे सनापुराव थायो आङो दा। सनापुरावनो दंबा? आं सनापुरनिफ्राय नै दाख्लै दावराव जानायनिफ्राय आं दा न'आव फैबाय गथ' सानै दं नालाय। ओमफ्राय बिदिनो बै दाख्लै रबिबार खालि बिराद गिदिर दावराव जाना थांदों थारमाने महिलाफोर फैलायनाय माबा फैलायनाय बै हिनजाव थाफैनायनि थाखायनो बिदि दावराव जाना थांदों थारमाने। ओमफ्राय आं गैयामोन नालाय गैयियाव बेनिफ्राय बिदिनो दाख्लै रबिबार खालिखौ आं मंगलबार खालि दोनहैदों। ओमफ्राय दिनै रबिबार जाबाय नालाय दाख्लै रबिबार खालि सप्ता खनसे ओमफ्राय दिनै मैया रबिबारमोन नालाय दिनै समबार। रबिबार खालि बिसोर दावराव जादों। बेनिफ्राय मैया रबिबार बिदि सप्तासे जाबाय। ओमफ्राय दाख्लै थांनाय मंगलबार खालि आङो दुमनिसिम दोनना फैदों आंखौ।
ओमफ्राय दुमनिसिम दोनना फैनायाव जाहैबाय मा मबाइलनि फैसा हरनो दङ ओमफ्राय मबाइलनि फैसा हरनो दङ इदि होननानै बुंहरदों ओमफ्राय इयो फैनानै जोंहानि हिनजावा मुसुलपुर एरियाखौनो गिदिंनो रोङा थारमाने माने सोरबा दोनदोंमोन नोङो औ बै जायबा जानाव थाफैनाय बेखौ दुमनिसिम दोनदोंमोन दुमनिसिम दोनहैदों इयो न'आव थांगोन होनना थांदों आङो जिंखा मैगं काक्रेल ओमफ्राय बायदिसिना खानानै हरलायलांदों आङो थांगोन होननायखाय ओमफ्राय जुदि आंबो नंगौना नंगौ थांगोन होननाय गुवाहाटियावसो थांनानै गावनि बिनानावा खामानि मावो ना मानो बेहाय गुवाहाटियाव ओमफ्राय माबा बालाजि मन्दिरनि उनखिजा थायो होनदों ओमफ्राय गावसा बिमादै निजा दं होननायबो खोनादों ओमफ्राय दा जोंहानि हिनजावखौ बिदिनो थगाय थसियै लाना थांबाय आरो दा गुवाहाटियाव लांदों नामा औ गुवाहाटियाव दङ होनदों दा नै माबायाव नै बालाजि मन्दिर खाथियाव दं होनना बुंदों आरो दा ओमफ्राय मबाइलखौ सोर होनदों बियो दाख्लैनो आंनि सिगाङाव बुंखादोंमोन लोगो हमलायनो हागोन आं नै बालाजि मन्दिराव जोंहानि बिनानावमोन थायो जोंहानि बिनानावा हटेलाव माबा खामानि मावो होनदों हटेलनि माबा साहा फुदुंनाय ना मा मावो होनना बुंदों थारमाने ओमफ्राय बालाजि मन्दिरनि उनाव दं होननानै सोर खोन्थानाय इनो होनहरदों बे हिनजावानो होनहरदोंमोन जोंहानि हिनजाव थाङै समावनो होनहरदोंमोन इयो ओमफ्राय दा आं जास्ट खालामना दोनदों आरो ओमफ्राय मैया आंजों खनसेल' रिसिभ खालामदों रिसिभ खालामनाय लोगो लोगोनो आंनि हिनजावनि मबाइलाबो सुइस अफ बेनाबो सुइस अफ दिनैसिम दाबो गैया जेबो खोन्थालांखायाखै आरो न'आव ओहो जेबो खोन्थालाङाखै ओमफ्राय आंनि फिसाजोनि सिगाङाव होनलांदों आं इयो थांबाथाय आं मबाइलखौ माबाखौ सिमखौ सोलायना लागोन इदि होनना बुंलांदों आरो मानि थाखाय माने मिथियालासिनो खारनो नागिरदों आरोना बियो औ न'खराव जोंहा नांलाय फैलाय गैया जेबो गैया आरो बेना वाट्सएपबो गैया ओमफ्राय इयो इन्सटाग्राम खुलिनाय दं इन्सटाग्रामावसो मेसेजबो गेलेयो नामा आं बेखौ जेबो मिथिया थारमाने आं गुवाहाटियावसो दंफां आं थायोमोन नालाय आंबो दा गथ' प्राइभेटआव फरायनाय दङ सानै माने बबेनि थाइसे मोनगोन बबेनि मागोन होननानै आंबो एसे माबा खालामो आरो थारमाने ओमफ्राय नोंनि हिनजावनि नामा मा नाम आंनि हिनजाव नामा जनिमा मुसाहारि जनिमा मुसाहारि औ ओमफ्राय जायबा लांग्रानि नामा जाबाय फुजा बसुमतारि औ ओमफ्राय नोंनिया आंनिया गामियाव खोमथागोरा मुसाहारिनो अरिजिनेला आंखौ इयो खोमथागोरा माबा मुसाहारि होनबानो मिथियो ओमफ्राय स्कुलाव आं राजिब लिरो जोंनिया जाबाय थाना मुसुलपुर पस्ट अफिस दिहिरा गामि सिब्रुबारि औ सार नोंसिनि न' खाथियानो जायो जोंनाबो ओमफ्राय मा होनो दा जेनेबा हिनजावा मैया थांदों आरो ना औ मैया थांदों मैयानिफ्राय दा गैया दा आरो मा खालामनो गथ'फोराबो गाबबाय दं सोरबाफोर नुदोंबाथाय खावलायनोसै नामा मोनसे औ आं सोरबाफोर नुदोंबा खावलायफिननो नांगौमोन आंनो हिनजावखौ नांफिनगौ दा गथ' गथायनि मोखांखौ नुना फैफिनथों बिदि सानदोंमोन आरो आं थारमाने बै माने लांफाग्राया सिगां खारग्रोदों जाहैबाय अ लांफाग्राया बेयो क'क्राझार एरियानिखा ओमफ्राय सिगांनो हौवा गारलायखानायखा नङा बे लांफाग्राया मैया खारदोंना दाख्लै खारदों दाख्लै रबिबार खालि जाथाय जादों ओमफ्राय आं मंगलबार खालि बेखौ दुमनियाव दोनना फैदों आङो गारि थिखांना हरदों थारमाने मा जाथाय जादोंमोन इयो जाथाया ओरैबायदि जाथाय जादों ओमफ्राय जेनेबा जों गामियाव आंनि लोगो दंमोन आरो जेनेबा ओमफ्राय बिदिनो दुगैनो थांदोंमोन दुगैनो थांनायावबो बिदिनो मानसिफोरा दावराव खालामबाय दुगैनायल'दि जेनेबा जोंनिया दारागावआव दुगैनो थांदोंमोन आरो जेनेबा बेफोरावनो बिदि बदनाम जालांबाय आरो दुगैनायल'आवनो ओमफ्राय आरो बिदि बदनामखौ लानानैसो जोंहानि हिनजावखौ बिदि सिरि सिरि लांखो माखो ना माखो हारसाबो रोङा मुंबो रोङा आं आरो सानदों आरो जेनेबा बुथारखोमा जाबाय बायबा जोंनि बर' हारिनो बुथारखोमा जाबाय बायगासिनो निउस मानि नुगासिनो गोसोआव साननाय दं आरो आंहा दा माने गथ' सानैखौ लानानै माने गाव खारनानै प्लेनिं खालामखानानै नोंबो रबिबार खालि फैनानै बिदि जानांगौ आरो ना मैया रबिबार ओमफ्राय गथ'नो गस्ला गांसे बायदो गथ' सानैनि गस्ला गांसे बायदो आंनो गस्ला स्पुथिं बायना होलांदो ओमफ्राय बाजार खालामना गालांदो अमा बेदरबो बायना होलांदो ओमफ्राय आङो 28 बार ना मा फन थुदोंमोन 28 बार फन थुनाय लोगो लोगो सुइस अफ ओमफ्राय सासेखौ हमना मोन्दोंमोन ओमफ्राय कलखौ रायलायदोंमोन आरो रायलायनाय लोगो लोगोनो ओमफ्राय दसे थानानै मबाइला सानैनाबो सुइस अफ गैया दा ओमफ्राय माखौ माल माथाखौ सोर लाबोखो बाजारनिफ्राय आंनि बिखुनजोआनो लाबोबाय आंनि आइयानो जेनेबा आंनि बिखुनजोखौनो इयो निजिनि बिमाखौनो थगायलांदो ओमफ्राय नोङो मनाखौ लाथ' आं ना खि लायनो थांनि आङो बिदि होननाय मानसियानो फैयासै थारमाने फुख्रियाव ना थाइलेन्ड मागुर दंना दाख्लै होदो नालाय आङो ना खि जायो नालाय होनबा ना खि जायोबा ना खि लाफादो ओरैनो बाजारफोराव ओरैनो मोनखायोलै थाइलेन्ड मागुर जागोन होननायखाय बिदिनो लायनो थांफैनाय फाजिनो गैया मानसियानो गायबखा स' नोंथांमोना गासिबो भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ माने जोंनि दासान्दि जुगा माबोरै जानो हमदों आरो माने बांसिन आरोना बिदि खोनाबाय थानाया माने दिनैसो माने हिन्जावखौ लांनाय खोनाबाय आरोना माने खोनाफेराखैमोन आरोना बिदि ओमफ्राय बिथांमोनाबो एसे सांग्रां जादों जाहाथे माने गावजोंबो जाया बिदि जाथाया आरोना बिथाङा मा साननानै लाना थांदों बिथाङा ना मा खामायदों बेखौबो जेबो गुमुर गैया
अननानै हायोब्ला बिथांमोना जायफोर नुदों अननानै बेयाव कन्टेक्ट होनाय नाम्बाराव खावलायहरनाय थाबाय आरो ना बिथांमोना खोन्थाहरदो अननानै माने बिथाङा मोनफिनजानो लुगैदों माने जाहाथे माने बिसोरनि न'खराव नांलायनाय खमलायनाय गैयामोन नालाय बोरैथो माबोरै लांखौ बिदि गिनाय फैदों आरो ना माने माबा मोनसे खामदो निस्सय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बिदिबा बाबाय।